दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव बर' हारियाव मोनसे गेदेरथार जाफुंसारबाय आरो आबुङै जाफुंसारनो थांगासिनो। एबसुनि नारा-नाथा नाजाथाबनायनि गेजेरजों बर' बिजों आयदानि सोलोंथाइनि थाखाय मावनो गोनां दाबिफोरा मावफुंजानायनि लामायाव। भारतनि सोलोंथाइ आरो थुनलाइयारि बिफाननिफ्राय बेनि फोसावथाय होनायखौ नुनो मोनबाय। थांनाय 10 फेब्रुआरि 2026 खालारखालि भारतनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधाननि मावखुलि पार्लियामेन्ट हाउसआव सोलोंथाइ आयदाखौ लानानै भारत सरकारनि सोलोंथाइ बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरनि नुजाथिनायाव एबसुआ गोबाव समनिफ्राय दाबि खालामबोनाय सोलोंथाइनि माखासे दाबिफोरखौ मोगथां महर होनायनि थांखिजों गोथौ आरो गुवारै नायबिजिरसंनाय आरो सावरायनाय जादोंमोन। एबसु आरो भारतनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधानजों सावरायनाय समाव एबसुनि जानानै लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि मुस्रि खनीन्द्र बसुमतारी आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथांमोनजों लोगोसेनो लकसभानि एमपि जयन्त बसुमतारीआ बाहागो लादोंमोन आरो बे सावरायमेलाव बर' फरायसा थानाय गंफ्रोमबो जेएनभि आरो केन्द्रीय बिद्यालयाफोराव बर' एमआइलखौ थाखो 12 सिम फरायनो मोनहोनायनि थिरांथा होनाय आरो जेएनभि गायसनजायै मैखोम बर' फरायसा थानाय जिल्लाफोराव थाबैनो गोदानै जेएनभि गायसननो आरो क'क्राझार जिल्लानि थाखाय फिन गोदानै जिल्लानि बेन्दोंआव जेएनभि गायसनफिननो थिरांथा होनाय जादोंमोन। सीटेटनि उननि जानो गोनां आनजादनिफ्राय बर' रावखौ लेंगुवेज 1 महरै लिरनो हानायनि थाखाय होनाय दाबिखौ मावफुंनो थिरांथा होयो। सैनिक स्कुलनि मुं थिसननाय आनजादाव बर' रावनि सोंथि बिलाइजोंबो आनजाद खुंनो थिरांथा होयो। नेशनेल मिन्स काम मेरिट स्कलारशिपनि सोंथि बिलाइखौ 2025 इंराजि मायथाइनिफ्राय बर' रावजों बर' फरायसाफोरनो सेबखांनानै होनायनि थाखाय एबसुनिफ्राय भारत सरकारनिसिम साबायखर बावनानै बोसोरफ्रोमबो थाद'नाय गैयाजासे बर' रावनि सोंथि बिलाइ होलांबाय थानो खावलायबावनाय जायो। बेनिनो फिथाइ महरै भारतनि सोलोंथाइ बिफाना मावफुंनो थाखाय फोसावबाय।